1988 12 मे। 12 मे। बेवहाय गायदे हेलेनाया बड'लेण्ड मुभमेन्टआव रुंसारि जादों। दिनै बेखौनो लोब्बा लाखिनानै बोसोरफ्रोमबो बिबार बावनाय, मान बावनाय जायो। माबायदि? औ, बयखौबो खुलुमग्रोबाय। दिनै बे गोथार सान बर' माहारिनि थाखाय, बिमाल' नङा, बर' माहारिनि थाखाय मोनसे गोग्गाथावना सान। नंगौबो, दुखुथिया दुखुनि समब्लाबो जों बेखौ लानानै गौरब खालामो। दिनै बर' बिमा सान। बे बर' बिमा सान हिसाबै जोङो सिगाङाव आथोबा फालिबोजेनदोंमोन। बे समाव आबोब गैयामोन। 1986नि 14 जुलाइखालि आथोबनि जोनोम जादोंमोन। आब' प्रमिला रानी ब्रह्मखौ आफादगिरि बानायनानै आंखौ चिफ कनभेनर, गाहाय लिंथुमगिरि हिसाबै जों बे आथोबखौ जोनोम होनाय जादोंमोन। बिनिफ्राय 87आव बे फुल फ्लेजेड जादों। बिनि बे समावनो जोंनि आन्दलनाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों दैदेनजानाय डिभाइड आसाम 50-50, बे सेपारेट स्टेट मुभमेन्टआबो जादोंमोन, 87निफ्राय जादोंमोन। बिनिफ्राय जोंबो जुदिअबा आथोबमोन, अल आसाम ट्राइबेल उइमेन वेलफेयार फेडारेसन, अब्लाबो जोंनि बे ओनसोलाव बर' बिमाफ्रानो रासिन मैखोमै बाहागो लानाय जादोंमोन। आरो बे सोमावसारनाया, आलादा हादोरनि सोमावसारनाया रावबो बर' हारिखौ सिङाव जिरायनानै थानो थाखाय खाबु होआखैमोन। मानो होनोबा आसाम पुलिसनि बे आन्दलनखौ, सेपारेट स्टेट मुभमेन्टखौ होबथानायनि थाखाय जेरैबायदि माने गिथाव बाथाव गाग्लोबनाय हाबाफारिया जाबाय थादोंमोन, बे समावनो गायदे हेलेना बिथांमोनहाबो मुंख्लं जानो गोनां जादों। पुलिसनि गुलियाव नायगार नायगार, ओरैबायदि नायगार नायगार बुग्लिखादों, गावग्लुंखादों सराइबिल हाथायावनो। दा बे माने एखेबारे दुखुनांथाव आरोखि, खुनु धरनै साननो हाथावै। गोबां जेनेबा हेलेना माइनर, 15 बोसोरल'मोन बे समाव, बियो माइनर। आरो बेल' नङा, गोबां इन्जिउर जादों माइनर। जेनेबा थांनानै थानाय समाव लेवास्रि होननायबो दङमोन, बेबोथ' क्लास 8आवल'मोन। माने एखेबारे ब्रेस्टआव, बिनि चेस्टआवनो बेखौ गावफ्लंनाय जादोंमोन। दा बिदिनो गोबां माइनर गथ'फोरनि सायावबो, आइजोफोरनि सायाव, हिन्जावसाफोरनि सायाव जोबोद अयथासार खालामनाय जादोंमोन। दा बुंनो थाङोबा नैबे नैथि मुंख्लं बर'नि सोमावसारनायाव, सिगाङावथ' सुजित नार्जारि जादों, बेनि उनाव बे गायदे हेलेना मुंख्लं जाबाय। बे गायदे हेलेना मुंख्लं जानायनि उनावनो जोंनि बे बड'लेण्ड सोमावसारनायनि स्टेपा टार्निं पइन्ट लादों। आरो बिनि उनावनो आरोबाव 88नि जोब हरैहाय लागै आरोबाव 12 नं भुमकायाव साजि आइजोफोरखौ नायगार नायगार पुलिसफ्रानो जिनाहारि खालामबावबाय। दा बिनि उनावबो आरोबाव जोंनि आन्दलना जोबोद दुखुनांथावनि गेजेरजोंबाबो बिमा माहारिफ्रा खस्थ' मोन्दों, मुंख्लं जादों, गावख्रुब जादों आरो जिनाहारि जादों। बिनि उनावनो बर'नि आन्दलना आलादा रोखोमनि गोजौ थाखोआव थांदों। दा बर'नि आन्दलनाव बिएसि एकर्ड जादों बा बिटिसि एकर्ड जादों, बिनि गेजेराव बिमा माहारिनि, बर' बिमाफोरनि जे अबदान, बे बावथावना नङा। बर' बिमाफ्रा थैनोबो गियाखै, गावनि मान इज्जतखौबो खोमानो गोनां जादों। दा बे जोबोद गोसोखांथावना। ओंखायनो साफ्रोमबो बर' फिसाफ्रा थांनानै थानाय जाय बिथांमोन दं, दल संगथन, नैबे गायदे हेलेनानि बिमा सानखौ, बर' बिमा सानखौ फालिनांगौ होननानै आं माने मिजिंथियो आरो बयखौबो खावलायो। आरो बे निथियानो जाहाथे बर' बिमाफोरनि आरो बर' हारिनि खौसेथियै जे जोङो मान बावलायो, सिबिलायो, बे जाहाथे गुबुनावबो मोनसे आदर्श जानानै थायो, आं बेखौ आसा खालामो। बर' हारिया गोबांथार मिलिटारिफोरजोंहाय खस्थ' खालामबोजादों, जिनाहारि खालामबोजादों, बुथारबोजादों। अब्लाबो दिनैसिमहाय बड'लेण्डआ जाथायाखै। नाथाय बे समाव मा बुंगोन? जोङो दुखुनांथावै बेफोरबायदि माखासे जोंनि जे जोंनि सोमावसारनायखौ, बड'लेण्ड सेपारेट स्टेट मुभमेन्टखौ होबथानांगौनि माखासे पलिसि, सरखारनिबो पलिसि थाबाय आरो माखासे डिभाइड एन्ड रुल पलिसिया जोंनि गेजेराव जाबाय थानायाव दिनै जों खौसे जाबोनो हायाखै। खौसे जाबोनो हायैनि थाखायनो जोङो दिनै आलादा हादोरखौ मोनमारनो हायाखिसै। जों मोनसे आसाबो खालामदोंमोन, एनडिएफबिजों जेब्ला एकर्ड जादों, बे समावबो मोनसे आरोबाव मोनसे स्टेप, थार्ड स्टेप, बेहायबो माबा मोनसे जागोन नामा सानदोंमोन, नाथाय बेबो जायाखिसै। बिटिआर एकर्डनि नामाव जेरैबायदि जानांगौमोन, जायाखिसै। बे दुखुनांथाव जादों। नाथाय दिनै जोंहा मोनसे खाबु फैदों, सम फैदों। बे समा बर' हारिखौ खौसे खालामनायनि सम फैदों। समखौ जों नुदों। थांनाय बिटिसिनि इलेकसन आरो बाहाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव, आं पार्टिनि बाथ्राखौ लानानै बुङाखै, जाथिनि इउनिटिनि बाथ्राखौ आं बुंगोन। बेहायबो 28था सिट जे देरहानानै हाग्रामा महिलारिनि मेन्डेट होदों पाब्लिकआ। आरो नैबे एसेमब्लि इलेकसनावबो 14था, 15थानि गेजेराव 14थायाव जों देरहादों। नंगौबा अदेबानि। बिपिएफ माने बिजेपिनो 4 सिट हगारदोंब्लाबो देरहा होग्राया खिन्थु बर'फोरसो। देरहा होग्राया माने बिपिएफनि दैदेननायाव बर'फ्रासो। दा बेवहाय जों नुदों, जोङो समस्ति वाइस जेबायदि भट सेन्टारफोरनि भटखौ नायनानै जों नुदों, बर'फ्रानो बांसिन भट होदों आरो बर'फ्रा खौसेयै ओंखारबोनायखौ जों नुदों। आरो बे मोनसे सम जोङो जाथिखौ गोख्रोङै जयै लाखिफिनलायलायनानै गुबुन बाथ्राफोरखौ बावथ'लायनानै गाव गावनि साननाय माबा मोननाय मोनैखौ लानानै, राजनैथिक भाबै अधिकार मोननाय मोनैखौ लानानै बावथ'लायनानै जों जाथिया ज' जानायनि मोनसे स्कप होननानै आं नुदों आरोखि। स्कप फैथारदों होननानै आं दिनै नुदों। आरो आं खावलायगोन, जोङो माखासे एना एनिखौ गारथ'लायनानै दिनै ज' जामारनांगौ। जिहेथु राजनैथिक भाबै जोंखौ मोनसे लामाजों पाब्लिकआनो लांगासिनो दं, पाब्लिकआसो लांदों दे, बेखौ खुनु पार्टि लिडारा लाङाखै, पाब्लिकआसो लांदों। पाब्लिकआनो लुबैदों, जोंनि बर' हारियानो लुबैदों जों जयै नाजालायनांगौ, जुजिलायनांगौ। आरो गायदे हेलेनानि जे जिउ बावलांनाय बिमा माहारि हिसाबै सासे हेलेना माइनर गथ' हिसाबै बे मुंख्लं जालांनाय, बेबो मोनसे दिनै बिमा माहारि, बर' बिमा माहारि सानाव आं बेखौनो खावलायगोन, बेबो खावलायदों, बरायदों, हांख्रायदों, जाहाथे जों ज' जायो आरो जोंनि गलाव थांनो हायो, जोंनि मोननायाव थांनो हायो। गायदे हेलेनानि बाउन्डारियावहाय सरखारनिफ्राय माबा मोनसे समायना खालामनायनि मिजिंफोर दङ? बे दङ, मिजिं दङ। बेथ' बाउन्डारिया फिसा, खिन्थु जोङो गायदे हेलेनानि नामै हाग्रामा महिलारिया बा आब' प्रमिला रानी ब्रह्मआ, बे आब' प्रमिलानि नाजानायाव जों बे बर' माहारि बिमा सान बारायखौ जों लाबोनो हादों। आरो जोङो गायदे हेलेनानि नामाव गोबां जायगायाव पार्कबो बानायगासिनो दङ, बानायदों, बिथांमोननि मुंख्लं हिसाबै बावलाङाखै। ओमफ्राय जोंनि जे नार्सिं कलेज दङ, नार्सिं कलेज दङ गभमेन्टनि, बेखौबो गायदे हेलेनानि नामाव लाखिनाय जादों। आरो आं मिजिंथियो, जोङो सरखारखौबो खावलायगोन, आरो जोंनि सरखारा, दानि आथिखालनि सरखारा बेबायदिनो जोंनि मुंख्लंफोरखौ बा जायफोर माहारिनि थाखाय जिउ बावबोदों बिथांमोनखौ बावलांनाय नङा।